मा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रेसफोरा गासिबो ट्रिपल एक्सआव थांजोबनो लुबैबाय नामा? ट्रिपल एक्सनि साफा साफा हिर' हिर'इन जानो लुबैथारबाय नामा? जुदि बे कल रेकर्डनि बाथ्राया सैथोमारब्ला गोबां साननांगौनि बाथ्रा दंसै नोंसोरनि जिउआवबो। जायफोरनि मुङा बे कल रेकर्डआव बुंजादों बा रायखांजादों बिथांमोनाबो गोबां साननो गोनां दंसै जुदि नंगौब्ला। दिनै साफानि उनाव साफा बेफोरबायदि नोंसिनि गाज्रि आखुथाया जुदि जोंनि ससियेल मिडियायाव बा जोंनि हारिनि मोनसे समाजावहाय जुदि नुजासारबाय थायोब्ला जोंनि मोनसे फिउचार जेनेरेसनाबो जोबोर गिनांगौनि लामायाव दंसै। दिनै गावखौ पपुलार खालामनो थाखाय गोबाङानो गावनि रां खरसा खालामनानै सोरबाया फिल्म बानायदों, सोरबाया शर्ट मुभि बानायदों, सावथुन मुलुगाव ओंखारबोनानै गावनि रोंगौथि जिनाखि गावनाव जेसेबां टेलेन्ट दं बेखौ दिन्थिनो थाखाय रायजो राजा आरो समाजनि गेजेराव। नाथाय बेजों लोगोसे नोंथाङा गावनि टेलेन्टखौ दिन्थिनायजों लोगोसे बे गाज्रि खामानिखौ मावलांबाय थानानै नोंनि बे गाज्रि खामानि मावनाया सानसे नङा सानसे बार मावबाय थायोब्लाथ' नोङो सानसे नङा सानसे हमजाखागोन, सानसे नङा सानसे नोङो गोग्लैखागोन एबा गाब्र'खागोन। दा नोङो मोजां खामानि मावनायजों लोगोसे गाज्रिखौबो लोगोसे नोङो मावफाबाय थायोब्ला सानसे नङा सानसे नों खारग'नो हाखाया। बेनिखायनो जुदि बे टमी आरो मनीष बिथांमोन भाइरेल जाखांनायनि उनाव जायफोरनि मुङा गोसारदोंमोन बा रायखांजादोंमोन बे कल रेकर्डनि सायाव, दा नोंथांमोनाबो उननि समाव सोरबा सासेजों जुदि भाइरेल खालामजाबावोब्ला नोंथांमोनाबो नोंसिनि दा जेसेबांनाखि केरियारा नोंसिना जौगानानै दङ नोंसिनि मान सन्माना गासिबो गोमालांफिनजोबगोन आरो नोंसिनि जेसेबां केरियारा डेभेलप जादोंमोन बिसोरो गासिबो फाहाय जाजोबगोन। आरो बिसायाबो बे डिसिसनखौ लाखादों। जायनाखि सुबुङा इयुननि समाव बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गाज्रि हाबा मावनानै दिन्थिबावोब्ला बे जेसेबांनाखि बिसानि मेम्बार्स दङ बिथांमोना बे गाज्रि हाबा मावनानै जुदि ससियेल मिडियायाव नुजाथिबावोब्ला बिथांमोनखौ फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय बयकट खालामनाय जागोन होननानै बुंदों। अब्ला नोंथांमोना दिनै फिल्म इन्डास्ट्रियाव फैनानै बयजोंबो सिनायजादोंमोन, बयजोंबो मिथिजादोंमोन, आरोबाव नोंसिनि केरियाराबो डेभेलप जागासिनो दंमोन। नाथाय बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै जुदि नोंथांमोननि केरियारखौ, नोंथांमोननि मोनसे मोजां केरियारखौ नोंसोरो खोमाना लाफिननांगौनि गोनां जानानै फैयोब्ला नोंसिनि जिउआवबो आरो मोनसे हारिनि समाजावबो बयनिबो गोसोआव बेसेबां दुखुनांथाव, बेसेबां लाजिथाव हारिनि गेजेराव बिथांमोननि भिडिअ भाइरेल जानाया सोरबा सासे बर'नि इउटुबावल' आपल'ड होजायाखिसै। गुबुन जाथिफ्राबो दिनै बिथांमोननि भिडिअ क्लिप्सखौहाय लानानै बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंनानै दिनै भाइरेल खालामगासिनो दङ। बिथांमोननि भिडिअ फट' होनानै दिनै भाइरेल खालामनानै बुंगासिनो दङ गोबां गुबुन जाथिनि चेनेलफोराबो। अब्ला बिथांमोना हिन्दी लेंगुवेजजों बिथांमोना बुंदों जोंनि बर' राव बुंनायखौथ' जोंनि जेसेबां बर' बिसोरल' बुजिगोन, नाथाय बिथांमोना हिन्दी लेंगुवेजजों बुंबाय। हिन्दीखौ अल इन्डिया बुजिजोबो, मानो होनना बुङोब्ला हिन्दीया जोंनि भारतनि मोनसे राष्ट्रीय भाषा, रावबो बुजियै गैया इन्डियायाव। अब्ला जोंनि बे मोनसे फिसा बर' सावथुन मुलुगनि बेफोरबायदि गाज्रि हाबाया अल इन्डिया मिथिजाजोबोब्ला बेसेबां दुखुनांथाव, बेसेबां लाजिथाव आरो बेसेबां साननो गोनां। दिनै जोंनि बे मोनसे बड' फिल्म इन्डास्ट्रिया दासो डेभेलप जाबोगासिनो दङ। दा बे समावनो जोंनि बे बर' फिल्म इन्डास्ट्रिखौहाय जुदि सोरबा सासे सानै सुबुङा बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनानै हाद्रि सारफावोब्ला अब्ला बेसेबां गाज्रि मुं मोनगोन जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया, बेसेबां गाज्रि मुङै सावरायजागोन जोंनि बे बर' हारिया। जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो थाखायनोथ' दिनै हारिमुनि गोनांथि। हारिमुवा जौगालाङोब्लानो लोगोसे हारियाबो जौगालाङो, मुलुगाव सिनायथि मोनो। बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थायोब्ला बा सोरबा सासे लोगोजों मेगन सानानै बेफोरबायदि खालामजाबाय थायोब्ला दिनै गावनि केरियार लोगोसे जाथिनि बेसेबां खहा, बेसेबां लाजिथावना।
आंबो दुखु मोनदों दिनै बे मोनसे कल रेकर्डनि गेजेरजों जायफोर हिर'इनफोरनि मुंखौ खोनाबावबाय सासेखौथ' दे बयकट जाखाबाय आरोबाव सानै बेसेबां मोजां मोजां महरगिरि बिथांमोननि मुंखौ खोनाबावनानै आरोबाव जोबोद दुखुनांथाव जोबोद दुखु मोनदों आंबो मानोना बुङोब्ला बिथांमोनाबो दिनै बर' फिल्म इन्डास्ट्रियाव एसेब्लाबो डेभेलप जाबाय माने गोबाङानो जौगाबाय होननानैबो बुंनो हायो जुदि बिथांमोनाबो दिनै बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै बिथांमोननि गाज्रि भिडिअ'आबो अलरेडि ग्रुपफोराव वाट्सएप ग्रुपफोराव लिक जानानै दंखायोब्ला आरो बे मालाबाबो थाबथानाय नङा सानसे नङा सानसे सोरबा सासेया मेगन सानानै बेखौ इउटुबाव आपल'ड होगोन बा ससियेल मिडियायावहाय फेसबुकफोराव भाइरेल खालामना होनो थाखाय बारा गोबाव सम नांनाय नङा बेसेबां साननो गोनां दा जुदि नंगौ नङा बेखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो हाया बेनिखायनो जायफोरनि मुङा बे कल रेकर्डनि गेजेरजों बुंखांजादोंमोन एबा रायखांजादोंमोन बिथांमोना डाइरेक्टलि नोंथांमोनाबो बिनि सायाव क्लियारिफिकेसनखौ हो गाव गावनो इउटुब चेनेल दङ जानो हाखागौ एबा सोरहाबा गैयाब्ला सोरनिबा चेनेलनि गेजेरजों क्लियारिफिकेसनखौ हो आं बेखौनो गुरैयै खावलायो मानो होनना बुङोब्ला सोरनिबा गाज्रि खामानि मावनायाव सोरनिबा मुङा सरजाबफायोब्ला बेसेबां लाजिथाव दाया मावबाय सोरबा सासेया दाय गैयै सुबुङाबो जुदि सोरबा दायनि गेजेरजों सरजाबफाजायोब्ला बेसेबां लाजिनांथाव बेनिखायनो जायफोरनि मुङा बे कल रेकर्डनि गेजेरजों रायखांजादों बिथांमोना क्लियारिफिकेसनखौ थाबैनो हो नङाब्ला नोंथांमोननि बे जौगाखानाय केरियारा फाहाय जाफिनगोन एबा गाहाय थाखोआव फैफिनगोन बेनिखायनो आं गुरै खावलायदों नोंथांमोना बेखौ खोनाबायबो जानो हाखागौ बेनिखायनो सिरि दाथा मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि हारिनि गेजेराव गोबां मेगन सानाय बेफोरबायदियाबो थाखायो दिनै आं मोनसे बाथ्राखौ बुङो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावबाय एबा मावखांनानै जोङो खोनानो मोनो माखासेफ्रा गाव गावनो बेफोरबायदि गाज्रि हाबाखौ मावनानै गाव गावनो भिडिअ खालामनानै लायो नाथाय मानि थाखाय बेफोरबायदि भिडिअ खालामनानै लाबावनानै भाइरेल जाजाबावनो लुबैयो ससियेल मिडियायाव आं बेखौ सोंनो लुबैदों दिनै आं बेखौ मोनथिनो लुबैदों जायफोर बै भाइरेल जाजाग्रा बिथांमोननिफ्राय ना गावसोरनो भाइरेल खालामखायो ना सोरबा सासेया बिनि मबाइलखौ मोननानै भिडिअखौ नुनानै माने गावनियावहाय ट्रेन्सफार खालामना लानानैहाय लिक खालामना होखोमायो दा बेखौ आं मिथिनो लुबैदों बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनानै बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनायनि भिडिअखौथ' नोंथांमोना रेकर्ड खालाम लानांगौनि गोनांथि नङाना बेथ' मोनसे मोजां खामानि नङा स' लोगोफोर आङो दिनैनि बे सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना बे आंनि भिडिअ बा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला गोदान गोदान आपडेटखौ मोननो थाखाय आरोबाव नोंथांमोना आंनि बे भिडिअनि सायाव मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो बेखौनो आं नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय गोजोन्थों।